आङो नाजानायाथ' नाजादोंमोन, बिनिख्रुइ आरो गोजौआव मोननो हाथों होननानै नाजादोंमोन गथ'आ। आरो सारमोनाबो थुलुंगा होदोंमोन, लोगोसेनो दख'रा एबसु आरो जिल्ला एबसुनिफ्रायबो थुलुंगा होदोंमोन आरो जेसां हागौ एसां मोजाङै फराय होननानै। बिथांमोननि बोसोनखौनो लानानै गथ'आ खस्थ' खालामदो आरो जोंबो नांनायखिनिखौ हेफाजाब होदो। फरायनाय समाव नांनायखिनिखौ जों हेफाजाब होदो। मालाबा बहि नांगौ, पेन नांगौ, जों जेबो उसुबिदा होआखै, नांनायखिनिखौ होदो। आरो थिग बेबायदियैनो मालाबा मोनानि 12टा 1 रिंगा 2 रिंगा बा 3 रिंगायालागै फरायनायावबो जों उसुबिदा होआखै, जे गावनि गोसो बायदि फरायथो होननानै। आरो आंबो नेनानै थायोमोन आरो। दिनै गोसोखौ माबायदि मोनदों नोंथांनि सोरजिमालाया जोबोद मोजां रिजाल्ट खालामदों, माबायदि मोनदों? गोसोखौ गोजोननाय मोनदो आरो नाजानायखिनिखौ हाजोबनायबा आरो बांसिन गोजोन बावगौमोन। थेवबो बेखिनियावनो जिखिनि मोनदो बेखिनिखौनो गोजोननाय मोनदो आरो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों, मान बावदों। मा बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ? दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो बाख्नायगोन जे बिथांमोननि बे हाबाफारिया जोबोर मोजां जादों। जाय हाबाफारिखौ लानायनि थाखाय फरायसाफोरा थुलुंगाखांनाय मोनगोन आरो मोननो हायि बे कमल कुमार बान्था देरहासारनो हायि फरायसाफोराबो गोसोआव साननाय लागोन जे जोंबो सानसे समाव देरहासार जानो नाजागोन, बेबायदि सानगोन आरो। सासे गारजेन जानानै बा बिमा जानानै गथ' गथाय जोथोन लानायनि बिथिङाव गुबुन गुबुन गारजेनफोरखौ, बिमा बिफाफोरखौ मा खावलायनो सानो नोंथाङा? आं बेखौनो बुंगोन दि गारजेन बिथांमोनखौ, जेरै आङो गावनि सम थोस्लाबियावबाबो जे एसे सम दिहुननानैबाबो गथ'खौ मा समाव फोजानांगो बा मा समाव उन्दुनांगो, बेलासे मा समाव जिरायनांगो, मा समाव जानांगो, बेखिनिखौ आङो गथ'आ गाव फरायनानैनो थाल मोना आरो माला जानांगो, माला सिखारनांगो बा माला उन्दुनांगो। बेखिनि समखौ आं नायनानै होदोंमोन। बा जिरायनानै सिरि मोननो रोङाबा आं फोजायोमोन आरो। बा 1 घन्टा बा 1:30 घन्टासो उन्दुनायनि उनाव आङो फोजाना होयोमोन आरो, सिखारनो जाबाय होननानै। दा थिग बेबायदिनो आं जेरै जोथोन लादो, गुबुन बिमा बिफायाबो निस्सय लायोब्लाबो बिनि गेजेरावनो खायसे एसे सानस'नो हायिबो थानो हानाय, जे माबायसा समाव गथ'खौ फरायनो थिननांगौ बा माबायसा समाव जिरायनो थिननांगौ, माबायसा समाव जानो थिननांगौ। गथ'आ हयथ' फरायनायनि माबायाव थाल मोनाबो जानो हागौ। बेखिनिखौ बिमा बिफाया निजे थर लानांगौ आरो। जोबोरैनो गोजोननाय मोनदों, मानोना बियो एसेबां गासै जिखिनि बर' बिजोंजों मेट्रिक लिरदोंमोन, बेनि गेजेरावदि सेथि मासिखौ आवग्रिनो हादों, बेहाय गोजोननाय दङ। जुदिअ गावगायनि जि मिजिं दङमोन, 97% लानो लुबैनाय, बेखौ मोनाखैब्लाबो जिहेथु बर'नि गेजेरावनो बियो सेथि मासिखौ आवग्रिनो हानायनि थाखाय जोङो बिमा बिफा हिसाबै गोजोननाय दङ आरो। गारजेन हिसाबै मा बुंगोन गथ' गथाय जोथोन लानांगौनि बेलायाव माबायदि फोरमायगोन? दिथागिरि हिसाबै बिमा बिफाया गावनि गथ'नि सायाव थोजासे जोथोन लानो गोनां थायो। जेनेबा थि समाव फरायसालियाव हगार हरनायनि अनगायैबो, थि समाव जाहो लोंहो खालामनायनि अनगायैबो, जे फोरोंगिरिफोरा मा आयदाखौ बोरै फोरोंगासिनो दङ आरो हमवर्कफोरखौ हरदोना हराखै, बा हमवर्क हरदोबा बे हमवर्कफोरखौ गथ'आ खालामदोना खालामाखै, बेफोरखौ निस्सय बिमा बिफाया जोबोरैनो सांग्राङै बेफोरखौ नोजोर होनाया गोनां होननानै आं सानो आरो। नोंथांनि फिसाजोखौ मा जाजानो लुबैयो? दा जोङो गावखौ उन्दैनिफ्रायनो सोंखाबाय थानाय जादोंमोन जे नोङो बबे मोनसे थांखिजों फरायनो सानो। दा बियो डिसिसनखौ होआखैमोन। उनाव 9 थाखोनिफ्राय बियो गावनो मोनसे थिरांथायाव फैनायसै जे आङो मेडिकेल लाइनाव थांगोन। आरो बेखायनो गावनो जेखि मेडिकेलखि गोसो जानायलाय जोङो आरो बिनि अल्टारनेटिभ जेबो सानाखै। दा गावगाय जि गोसो बेखौनो जों फरायनो थाखाय राजि। दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा बुंगोन बे समाव? दुलाराय बर' फरायसा आफादनि बेफोरबायदि हाबाफारि लानायनि थाखायनो दिनै सोरजिमाला बिनानावा बेबायदि रिजाल्ट खालामफैनो हादों होनना नोंथाङा सानगोन नामा? थारैनो बेखिनियावनो आङो मोनसे खोथाखौ बुंथारनांगोन जे आंनि फिसाजो सोरजिमाला स्वर्गियारिया
बांसिन थुलुंगानाय मोनदों होनबा बर' फरायसा आफाद गुबैयै जोंनि बरमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खनले खनले हम भिजिटआव थांबाय थादोंमोन बेनि अनगायैबो जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां खेब आंनि बे न'खराव जों सोरजिमालाखौ जे बोसोन होनो थाखाय बा बिथांनि फरिनाया माबायदि जाना दङ बेफोरनि थाखाय माखासे थुलुंगा होनायनि थाखायनो आंनि फिसाजोआ बे पजिसनसिम मोनदों होननानै आं सानो बेखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था बे बान्थाखौ होनानै बोसोरफ्रोमबो टप 10 सायख'नानै फरायसाफोरखौ जोबोरैनो थुलुंगा होदों आं बेहाय बेखौ फोथायो आरो बिथांमोनखौ गासै जोंनि एबसुनि एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि बरमा हालाम आरो बाक्सा जिल्ला लोगोसे गासै मिरुनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो जोबोद गोसो गोथारै साबायखर बावहरो आरो पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।